Aktrisnya dilegasnya nih nak. Ayo, belum lama dia. Danger sih. Yo, leder. Ayo mati. Rah itu mati. Dersan. लोगोफोर जोङो दिनै अफिसियेल मिउजिक भिडिअ लानो थांगासिनो आरोना लकेशना बहुत गोजान आरोना नायलांबाय थाबा मिथिगोन आरोना जों बबेहाय शुटिं लानो थांदों थांबाबाथ' इदि फिक्स बाथ्राखौथ' आङो माबाथ'वाखै जायखिजाया देलायनायनि सायाव देलायनायनि सायाव ना नर्मेल हिबिफोरबाय थायोथ' एक्ट्रिसा देलायगासिनो जोंना आयो ब्लग लाबाय दियो डेन्जारसो यो लेदर बिउटि पार्लार नामा मा नाम इयो लाइमोन लाइमोन ने मा लादोंलाय चाइना बर्डारबो जाहैनो हागोन ना जों फिसा हान्थिलांगासिनो एकदम बासा भुटान गेट नुगोन बेनो हाजो मोनथाम मोनब्रैसो बारदोंखा आरो जायखिया मिउजिक भिडिअ नायगासिनो बेहा थाबानो जाबाय मिउजिक भिडिअ बेलेग काउन्ट्रियावसो शुटिं लानो फैदों जोङो सोर सोर दं खोन्थालायसै जायखिजाया जोंहा आदा सामदों माजिक दङ गैला नैयाव जाबायब्रा एक्ट्रिस दं एक्ट्रिस दा नों बिदि खालामनो पस्ट खालाम मा होनो नै शुटिं लाफैदों आरोना जोङो माबायाव आउट अफ कान्ट्रियाव सुइमिं पुल आउट अफ कान्ट्रि शुटिं लाफैदों गाइसमोन Ready? Action! Marah ini mati. Rah itu mati. Dan. Labai deh labai. Iya, जोंना नै बेहाय लानोसै एबारो बेवहाय माबायदि मोनदों दिनै दिनाव माबायदि मोनदों मोजां बिराद मोजां मोनदों बरिया दिनैनिबो गोसोआव थासिगोन आरोना ओरैनो बावला माने फार्स्ट टाइमबो ओमफ्राय थैजासिम बावखानाय थासिगोन माने थैजासिम थासिगोन इयो एकदम जायखिजाया आरो खोथाथ'ला ओं दे लादो दे पुलनिफ्राय लांगोन दे पुलनिफ्राय लांनि जों मालाबा उनाव बानायबावलायनोसै नालाय दा माबायदि मोनदों नोङो एकदम दुबाइ रखम ओं एकेबारे सुइमिं पुल जबरदस्त जायखिजाया दा 2% जोबथ'ना दं 2% जोब्बाय आरोना 2% जोब्बाय खावसे दंबावो पारफेक्टयै जोबखादो मोनसेबो आद्रा गैया लादो ओइ खासिया जालाय बार खासिखौ